बिटिसि जोंनि फरायसालिफ्राव टेट उथ्रिसार जानाय बिजाथिफोरखौ साख्रि होनायनि थाखाय जे नायबिजिरनायनि हाबाफारि जादों। बे हाबाफारिया मालांखावनो जोङो फोजोबनानै लानो हाबाय। जों एपइन्टमेन्ट होनायनि मोनसे प्रसेसआव दंबाय थायो। खिन्थु खाफाल गाज्रि बाथ्राया जाबाय थांनाय UPPLनि आमोलावनो सुप्रिम कर्टआव मोनसे केस दङमोन नियसफोरनि जायफोर केन्डिडेटफोर बे नियसनि डिग्री लानाय क्वालिफाइड जायफोर माने केन्डिडेटफोर बिथांमोनहा माने 2026 ना मालाब्लानो थांनाय UPPL सरकारनि आमोलावनो बिथांमोनहा सुप्रिम कर्टआव केस होनानै दोनदों आरो गुवाहाटीयाव हाइकर्टआव केस होनानै दोनदोंमोन आरो गुवाहाटीनि हाइकर्ट सुप्रिम कर्टआ जोंनो मोनसे बिथोन होदों जे सुप्रिम कर्ट आरो हाइकर्टनि केसआ डिसमिस जायागौमानि बिटिसि सरकारा टेटनि जायफोर क्वालिफाइड अलरेडि भेरिफाइड जायफोरखौ जों नायबिजिरनानै फोजोबबाय मोनथावथाव केन्डिडेट हिसाबै जायफोरखौ जों दा सायख'नानै लानो हाबाय बिथांमोननो एपइन्टमेन्टखौ दानो होनो मोनथ'वा होननानै जोंखौ कर्टनिफ्राय बादा होदों। जायनि थाखाय जोङो दिनैहाय फरायसालिफ्राव फोरोंगिरि गैला, रिटायार जानानै थांजोब्बाय। फरायसालिफ्राव फोरोंगिरि गैयिनि थाखाय फरायनायफ्रा दिनै ब्रेकडाउन जानो नागिरबाय, फरायसाफ्रा बिराद जारला जाबाय। बेखौ नुनानै जों गाबोन दिनैनो एपइन्टमेन्ट होनांगौ बेबायदि मोनसे थासारि जादों। बेबायदि गिलु फालु फोरोंगिरिनि आंखाल थासारियावबो सुप्रिम कर्ट आरो हाइकर्टआव मोननै केसआ गां थानायनि थाखाय आरो बिथांमोननिफ्राय जे मोनसे अर्डार केसआ जोबागौमानि एपइन्टमेन्टखौ होनो मोना होननाय बे गिथाव बाथाव अर्डार थानायनि थाखाय जों एपइन्टमेन्ट होनो गोसो दंब्लाबो जोङो हानाय जायाखै। जों सेस्था खालामबाय थादों। सुप्रिम कर्टनि केसआ बावैसो जोबगोन। हयथ' खनसेसो एफआइआर जाबानो जोङो बेखौ फोजोबनो हासिगोन आरो हाइकर्टनिखौबो जोङो हयथ'बा मास मोनसेसो हयथ' लाबावगोन। दा बेबायदि केसआ जेला जोबगोन सुप्रिम कर्ट आरो हाइकर्टआव जे दङ होमबानो जोङो अखानायैनिफ्रायनो जों एपइन्टमेन्ट होनायनि राहाखौ जों खालामगोन। गभर्नमेन्टआ एपइन्टमेन्ट होनो गोसो इच्छाकृत भाबै जोंनि क्वालिफाइड सेंग्रा सिख्लाफोरखौ केन्डिडेटफोरखौ जों एपइन्टमेन्ट होआखै बे नङा। आयेन आदालतनिख्रुइ कर्टनिख्रुइ देरसिन रावबो गैया। सरकारा आयेन आदालतनि अर्डारखौ अमायन' खालामनानै माब्लाबाबो खामानि मावनो हाया। दिनै एडुकेसन डिपार्टमेन्टआ मिथिगौ स्कुलफ्राव मास्टारफोर गैया, फरायसाफ्रा जारला जागासिनो दं, थाबैनो एपइन्टमेन्ट होनांगौ। जोङो होनो गोसो, हरसेनि गेजेरावनो जों होनो गोसो। खिन्थु दिनै आयेन आदालत कर्ट कासारिखौ जोङो अपमान खालामनानै बिथांमोननि अर्डारखौ बारनानै रावबो सरकारा कुनु लिडारा बेबायदि खामानि मावनो हायै जानायाव जोंनि एपइन्टमेन्टनि प्रसेसा दिनै थाबथादों। गोसो गैयाब्लाबो जोङो दिनैहाय कर्टनि अर्डारखौ मानिनानै एपइन्टमेन्टखौ होनो हानाय जायाखै। जोङो होनो गोसोमोन, बेवहाय जोंहा दुखु दं, जोंहा आफस'स दं। जोंनि फरायसाफोरनि भबिसतखौ लानानै जोंनि केन्डिडेटफोरनि अधिकारनि बाथ्राखौ लानानै जोंहा गोसोआव मोनसे आफस'स दं। जों एपइन्टमेन्टखौ दासिम होनो हायैनि खारना बे आरो बावैसोनो हाइकर्ट सुप्रिम कर्टनि केसआ जोबनाय लोगो लोगो जोङो एपइन्टमेन्टखौ होसिगोन।